आंनि फार्स्ट टाइम दालिफोर नागिरनाय लोगोफोर फार्स्ट टाइम नोंथांमोन साननो नागिरदों हाबो फैनायखौ नुवा दालि फोबाय गायसिगोन बाबाया होनदों बाबाया गायसिगोन दालि होबाय आं केमेरा हमदों बाबाया दालि होदों नायलांदो जोंनि भ्लगखौ लोगोफोर बाबानि दालि होनायखौ नायलांदो नोंथांमोन बाबानि दालि होनायखौ नायलांदो नोंथांमोन मा नायलांगासिनो आं नोंथांमोन खेबनानै नायलांगासिनो नोंथां बैजों लांनांगौ नोंथांमोन आं गोरलै मिथियो नोंथां पुलिस साननाय मा जानांगौ काटदो आयौ लानो हालालै नोंथांमोन थांगासिनो बाबा नुहुराखै नोंथांमोन नायलांगासिनो नायलांदो आंखौ नोंथांमोन आं खेबनो बाबालै दालि फोबाय गायसिगोन केमेरायानो गिदिंलाबायोरा माथो आजा मोजांखौनो नुवा फार्स्ट टाइम दालि फोबाय आखाइ सायोब्रा माथो
दालि फोनो हालेवहोबाय हालेवजेनहांदों दासो लांदां साफा नुबाय दासो भुटान हाजोखौ जि साफा नुहुरो माथो नै भुटान हाजोआ भुटान हाजो खाथिनिफ्रायनो दै लायो बे दैजोंनो बे माइखौ गायो भुटान हाजो बै गोथांथाङाब्रा जोंलाय बै गोथांथाङा भुटान हाजो बे खाथियावनो दै थेहैयो जोङो बे दै थेनानै लाबोयो बिनि आफाङा बेजोंनो माइ गायो